खुलुमबाय सानजारि थान्दैयाव दिनै मोनाबिलिनि रादाब फरायदों आं रैरुब नार्जारि। जौ लोंनानै गारि सालायग्राफोरनि सायाव आसाम पुलिसनि गोख्रों नोजोर। लोगोसे गोख्रों नोजोर लाखिगोन रायजोनि गुबुन गुबुन पिकनिक स्पटफोरखौ। जाब्रबथायखौ होबथानो थाखाय जौ लोंनानै गारि सालायग्राफोरनि सायाव गोख्रों राहा लागोन आसाम पुलिसआ। फैगौ 2023 मायथाइ गोदान बोसोरखौ नोजोर बोनानै गारि सालायग्राफोरनि सायाव गोख्रों नोजोर लाखिगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों डिजिपि भास्करज्योति महन्तआ। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि जौ लोंनानै गारि सालायनायनि जाउनावनो गोबां लामायारि जाब्रबथायफोरा जाबोदों आरो गोबां सुबुंनि जिउ खहा जाबोदों। खौरां मोननाय बायदिब्ला आसामनि गासै 8 जिल्लाफोरखौ बांसिन जाब्रबथाय जानाय जायगा होननानै सिनायथिनाय जादों। बे 8 जिल्लाफोरा जादों सनितपुर, नगाव, डिब्रुगड़, धुबुरी, तिनसुकिया, कामरुप रुरेल, कामरुप मेट्र आरो नगाव। बे 8 जिल्लाफोरखौ आसामनि मस्ट एक्सिडेन्ट डिस्ट्रिक्ट होननानै सिनायथि होनाय जादों। बेखायनो फैगौ गोदान बोसोरखौ नोजोर होनानै जाब्रबथायखौ होबथानो थाखाय आसाम पुलिसआ गोख्रों राहा लागोन आरो बेफोरबायदि जाब्रबथायखौ होबथानो थाखाय जौ लोंनानै गारि सालायनायखौ बन्द खालामनायजों लोगोसे पिकनिक स्पटफोरावबो आसाम पुलिसआ गोख्रों नोजोर लाखिगोन होननानै खौरां बिजोङाव फोरमायदों डिजिपि भास्करज्योति महन्तआ। दुलाराय बर' फरायसा आफादनि 7थि मिरु रोंगौथि सायख' आनजादनि फिथाइखौ दिनै फोसावबाय। दुलाराय बर' फरायसा आफादजों थांनाय 27 नभेम्बर 2022 आव खुंजानाय मिरु रोंगौथि सायख' आनजादनि फिथाइखौ दिनै फोसावबाय। बे आनजादखौ थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय खुंनाय जादोंमोन। थांनाय 27 नभेम्बर खालारखालि खुंनाय जादोंमोन। बे आनजादनि फिथाइ बायदियै थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरनि गेजेरनिफ्राय टप 3 सायख'नाय जादों। बे आनजादनि फिथाइ बायदियै थाखो 10 नि गेजेराव टप 1 मासिखौ आवग्रिनो हादों कामरुप जिल्लानि रङिया बर' मिडियाम हाई स्कुलनि फरायसा धनदेब बर'। टप 2 मासिखौ आवग्रिनो हादों UN एकाडेमि रौतानि फरायसा पेनस्टार ब्रह्म आरो टप 3 मासिखौ आवग्रिनो हादों बाक्सा जिल्लानि फुंबिलि सोलोंसालिनि फरायसा रैरुब बर'आ। बेबायदिनो मिरु रोंगौथि सायख' आनजादनि थाखो 9 नि फिथाइ बायदियै सेथि मासि एबा टप 1 मासिखौ आवग्रिनो हादों कामरुप जिल्लानि रङिया बर' मिडियाम हाई स्कुलनि फरायसा अनामिका बर'। टप 2 मासिखौ आवग्रिनो हादों रङिया बर' मिडियाम हाई स्कुलनि हरिस्मिता बर' आरो टप 3 मासिखौ आवग्रिनो हादों गवालपारा जिल्लानि UN एकाडेमिनि फरायसा श्रुतिलेखा बसुमतारी बिथाङा। गोजोन्थों।